आंनिया इउटुबावसो इउटुबाव हगारगोन मा होनना रायलायनांगौ जाखो हाय फलोवार्सफोर फैदोंना फलोवार्सफोर मालाय दासो जाखोमोनलाय माया जोङो लोगो मोनलाया आं गोसोआव गैलाहाय खै बोसोर जाखोमोनथाय फिसाजोआनो 5 बोसोर बारबाय आंना 6 बोसोर जाबाय 6 बारबावबायसो जागोन मालाय दाबो बेनोबो दङ नै खावलाया थनजोब्बाय ओमफ्राय आंहा साजों जागोन र' जाथ'वाखै फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल खन्थाइ गयारी माने बहुत गोबावनि खुमब्रा आरोना लोगोफोर सेमोननिनो ओमफ्राय बेखौ आं दा दानखावनायनो नागिरदों माबायदि ओमफ्राय आं मोजांबाथाय खावसे जानानै खावसेखौ लोगोनो हैनोसै आरोना लोगोनोबा नायबाय दा ओमफ्राय आं खावसे जानोसै आरो माबायदि जानानै दं नायनोसै जानो हनै दोनबाय थादोंमोन आरो सम्मान खालामसै मा गोराथार माथो Oh my god. आयौ थोरा आल्ला सरप्राइज माबायदि जाखोथाय जेबो जायाखै मोजांथार नै जेबो जायाखै खावसे गुसुं खावसे गोलाव जाबाय नैबे गोलाव फै नै जा मोजांखा खुमब्रा गोरलै ओंखारफिनलायबाय नै बोरायानो दंबावोमोन आंना बे थाइसेल'सैमोन आरोना दायो आङो बाजाराव थांनानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो खुमब्राजों दाउ बेदरजों संबाय आरोना नै बयल खालामनाय बायदिसो जाहैबाय माने दाउखौ एसेल' थाव होनानै माबा एवग्रोबाय आरोना खारिनि ओमफ्राय बेवहायनो बेखौहाय खुमब्राखौहाय होसनबाय आरो माने गरम बोथोराव आंथ' बांसिनानो बयलसो जाखायो नालाय नै बेबायदि अबस्था जाबाय आरोना दायो मोनसिगोनानो बारा गोबाव गैला ओमफ्रायो नै बेयो जाहैबाय जोगोनार बिजौ भाजा आरोना लोगोफोर बेखौबो रुदोंसो माने फानलु थाइसे होनानै आस्खायैनो होसनबाय ओमफ्राय नै दै ओंखारबाय आरोना आराम एवनांसिगौल' ओमफ्राय आङो बेखौहाय एवनानै रबबाय नालाय दायो जिरा एसे देनानै लादों आरोना ओमफ्राय बेयावहाय जिरा एसे होनोसै बास एसे रुइबाथाय जाजाबाय आरोना बेवहाय खुनु थाव साव होलायनांगौ दरखार गैला बयलानो जाहैबाय बेबो रुइबानो मोनबाय आरो आङो सासे लोगोनो खुमब्रा लांफानो होननानै सोनाया जेराव दङ सोदोंमोन बावनो दङ आरोना लांफानो बावलांदों थांनानै फैफिनलायबाय बाजाराव ओमफ्राय नै बेलासि जालायबाय सासे लोगोनाव बेरायनो फैलायबाय आरोना लोगोफोर माने गोदो गुवाहाटियाव थाबा जोङो ज' लोगो मोन्दोंमोन नालाय ओमफ्राय नै बिस्रा माबा पार्सेल बिहरदोंमोन आरोना अनलाइन मिस' मायाव होनदों जायगाखौनो मोनासै हाबनो ना मा होनो गथ'फोरा ओरै थांनो ना ओरै थांनो जालायलांबाय फिसाफ्रा नायनो भिडिअ बानायनो आंबो फिफाफ्रा नायथोहाय ओमफ्राय नै मालाय मा लायनानै दोनफैदों सिंग्रा मिस्थि ओमफ्रायो बुजिया ओमफ्राय मोनसेया मा होनो बै बिस्कुट बायदि मेथाइ फिसा फिसा दङ रानगासिनो मालाय हनै गावहासो मालाय दा फेसबुकाव फल'वारा बुरजा मोनथारबाय जेबो गेवाखै जानायफ्रानो नायलाय माबा मेथाइखौनो रानस्लाबनो हाला बिमाया आंना मबाइला खेबजायाहाय मानो माबा बाय केमेराया आन्दाय खालामनाङालाय स्रां खालामलाय नोंसोरो मिस्थि सिंग्रा जागासिनो जाबाय आंहा साजों जागोन र' जाथ'वाखै रुपसिखौसो लाना दे रुपसि जाबालाय एसे सोलाबावबायसो गोदो लोगो मोननायानो गुवाहाटियाव दिनैसो नै गथ' गथायनि बिमा जालायनाय
आंनिया इउटुबावसो इउटुबाव हगारगोन औ नों मा होनना रायलायनांगौ जाखो आइ फल'वार्सफोर फैदोंब्रा फल'वार्सफोर मालाय खै बोसोर जाखोमोनलाय माया जोङो लोगो मोनलायिया आं गोसोआव गैलाहाय खै बोसोर जाखोमोनथाय फिसाजोआनो 5 बोसोर बारबाय आंना खय बोसोर जागोन सय गय बारबावबायसो जागोन मालाय दाबो बेनोबो दङ नै खावलाया थनजोब्बाय ओमफ्राय बेनोलाय बेखौलाय नै मा खारखोरिफाय इदाव दं नोंहा मा बुंदो आं मा बुंबावनो जेबो बुंला मा बुंनो खालमासि लोगो मोनसिगोन होनदों होमबालाय स्कुल बन्द' बाने स्कुल बन्द